नै आंहा दुगैलायलांबाय। बेसेबा सेक्सि नुनाय गस्ला गानना दङमोन, बिथिंजाय मेकआप दाफबदोंमोन। गैला, दुगैनासो होबाय आं रागावनो। फैया बियो, साला फाफ्लिया आंखौ थगायबाय। बिजित गुन्दाया। र' बियो खोब खारग'गोन सानदोंना? हिनजावखौ फन खालामगोन आं। नोंनि हौवाजों आंजों गोसथोलायो होननानै, हो? बियो खारग'गोन सानदों, मानो फैयाखै बियो? फैगोन होननानै आंखौ थगायमारबाय आरो साला बियो। हा? बिजित नोङो? औ, आंथ'। मा नों आंखौ फैया सानदों नामा? सानदोंमोनथ' आरो। आंनो नोंखौसो नांगौलै उर्मिला। बिजित, नोङो मालाबाबो थांफिननांला न'आव। बेयावनो थादो आंजों। जोङो हाबाबो जाखानोसै। ओमफ्राय उर्मिला, मोनसे खोथा, न'नि मानसिफोरा मोनथिबाय आंनादि गोसथोनाय दं होननानै। मा मोनथिबाय? दा मा जागोन? जेबो जाया, आं दिनै नागारना फैखाबाय। ओमफ्राय आंखौ होननालाय खिन्थादों ना मायो? खिन्थायाखै आङो। दे मोजाङानो जादों दे, दानो खिन्थाथ'वा। हाबानि उनाव खिन्थागोन। जों जेखिजाया हाबा जासिगोन दे। जागोन दे, जों मन्दिराव हाबा जागोन। औ, दानो खिन्थाथ'नाङा दे बाल। नङाबा हांगामा जागोन। हाबानि उनाव मोनथिबाबो जेबो नङा। आरो जोंहा न'नि मानसिफोरखौ फन खालामगोन ना बियो। न'नि मानसिफोराबो आंखौ मिथियाना। आंदि हाबा जाखानाय मानसिखौनो गोसथोदों होननानै रावबो मिथिया। मिथिबाथाय आंखौ बुगोन बिसोरो होसो होसो। आरो जोंफोर सानैखौ बोखानो नाजाबाय थागोन। बेनिखायनो दानो खिन्थाथ'नांला। लागिबा हाबानि उनाव मोनथिबाबो जेबो नङा। आरो जोङो हाबानि उनाव रुमखौ सोलायनांसिगोन। नङाबा मानसिफोरा सिनाय हागौना आंनि रुमखौ, न'नि मानसिफोराबो। दे जागोन दे। बिजुलिया आंखौ फन हरगासिनो, नाथाय आं रिसिभ खालामाखै। लोगोनियाव फैदों होननानै थगायगोन आं। दिनै थाङा गाबोन थाङा होननानै आं थगायबायानो थागोन। बिदिनो थगायबायानो थागोन, ओमफ्राय सानसेबो न'आव थांला आङो। औ, दासान्दि बिदिनो थगायना दोनथ'। ओमफ्राय खिन्थु नोङो थांनो मोनखाला दे बिजित, नङाबा खिन्थु आं खिन्थाजोबगोन, जि जाय जाथों। थांलालै सना, आं नोंजों फैखाबाय आरो न'नि मानसिफोरा मोनथिखाजोबखाबाय आंना मोजां मोननाय दं होननानै। थाङा जिबनाव थांला आङो। नोंखौ नागारनाथ' मालाबाबो थांला आं बै बिजुलिजों। आंनो बिजुलिखौ नांखाला। नंगौ सना, नों थांबा आं फाग्लियासो जागोन, मिथिगौ ना? नोंखौदि आं बेसे मोजां मोनो आंसो मिथिगौ। आंखौ न'नि मानसिफोरा हाबा हरनोसो जाबाय दंखायो, मिथिगौ ना बिजित? आं नोंखौ खिन्थायाखैसो। माने हरनोनो गोनांखा आरो, बैसागुफोरावनो आंनि थाखाय सेंग्रा नायगोन होनना बुंदोंमोन। सेंग्रा मोजां नायनानै हरगोन होनना बुंदों आरो। थेवब्लाबो आंनो नाङा, आंनो गुबुनखौ नाङा, आं नोंखौसो नांगौ। औ, जोंफोरखौ रावबो जुदा खालामनो हाखालाबो। नोंनि अनगा आंनो रावखौबो नांखायाबो। नोंनो आंनि जिउ। आंनि दिनै बेसे खुसि बिजित, नों मिथिगौ ना? थारैनो आं नोंखौ मोनमारबाय। हाबाखौ थाबैनो जानोसै जोङो, माला जागोन? गाबोन समफोरनो जानोसै। सानदोंमोन आंहा जिउआव जेबोआनो दुखु गैला होननानै। नाथाय बिजित, नोङो आंखौ बेसेबा दुखु होबाय। सानस'हायै दुखु होबाय नोङो आंखौ बिजित। सोरखौ मोजां मोनो नोङो? आं फाग्लि बायदिसो मोनबाय। आं सहायनो हायाखै, आं थैनोसो लुबैबाय मानसियानो। लाजिनायबो गैया, जेबो फस्थायनायबो गैया। मानसियानो सोलायलांबाय। इसोर, बिजितआ जेन मोजां जाफिनो। आरो अबाव थांदों बियो? अबाव थांदों? आं बेजों मोजाङै रायज्लायबावगोन आं। मानो दाबो फैयाखै न'आव? फनखौनो हमा माबा। नों आंखौ मानो बिदि खालामारखो बिजित? आं बोरै सहायनानै थानो हानो दे? आरो नोङो थैयोमोन। नागारनोथ' हायोना, हिनजावानो दंखायो। नों मानसिया मा गुन्दा बायदिसो जालांखो? जिउआव जेबोआनो टेनसन गैया होननानै बेसेबा खुसि थाबाय थायोमोन आङो। बिथिंजाय सिरि लाइन मारिखुमागासिनो बियो। बिखा गावबाय आंहा, बिखा। थारै नों आंखौ बिदि खालामनो हामारबाय बिजित। दिनै बेसेबा गोथाव ओंख्रि संना जाहोगोन आं आंनि सनानो। ए, माथो बिजुलि गुन्दिसो फन खालामदों आंखौ। रा, रिसिभ खालामनि र', मा बुङा खोनासंनि आङो। उर्मिला। है गुन्दिबारि बैथोलि साला। मायो? मा जादों? गाबदों ना मायो नोङो? उर्मिला, गाबदों आङो। आं दिनै ओरैबायदि दुखु, ओरैबायदि टेनसनावनो आं ओंखामखौनो जायाखै। मानो ओंखाम जायाखै
नोंलाय जाम्बिलाय हा मा टेनसन जादों नोंहा उर्मिला बिजिनिया गुबुन सिख्ला गोसथोनाय दंबावो मा बिजित गुमैनिया गोसथोनाय दंबावो आयौ मा बुंदों नोङो बेफोरखौ बिजुलि है नोंनिया माबाफोर गोलोद फेमि जादोंदि नों गुमैखौ ओरैनो सोख खालामदों मिथिगौ ना ओहो बिदि नङा उर्मिला आयानो रायज्लायनायखौ नुथारदों खोनाथारदों गाहाबो बुंना लादों बिनिया गुबुन सिख्ला गोसथोनाय दङ होननानै आं बेसेबा गाबै बुंदों नागारदो होननानै आरो आयाबो बेखौ बुंदों बेसेबा बुजायदों सिख्लाखौबो नागारनो होदों नाथाय नागारानो दाबो नै आं मोजाङै रायज्लायनो नागिरबाय मानसियानो गोमाना दङ दासिमबो न'आव फैयाखै फनबो रिसिभ खालामाखै भलिउमखौ गोसानि र' माबायाबो खोनाथों सनायाबो ए आसुरित आरोना गुमिया बिदिसो आयु उर्मिला आं दा मा खालामनो आं बिजितखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं सानदोंमोन मा आंनि जिउआव जेबो दुखुआनो गैया होननानै जेबो दुखुआनो गैला होननानै नाथाय नै बिदिनोहाय आजिखालि रावखौबो फोथायनो हाया ओमफ्राय दा फन खालामाखैबा गुमिया नोंखौ फनखौनो रिसिभ खालामाखै उर्मिला आङोथ' मोजाङै रायज्लायनो सानबाय दाबो न'आवनो फैला आं मा खालामबावनो दा बुंनाय उर्मिला आं बिदि हौवाजों थगायजानानै आं थांना थानोनो गोसो गैला सोर थांना थानो गोसो जानो बेनोथ' आयु गुमिया बिदि खालामनाङामोनहाय नोंखौ थै बिदिबा गिनाय मोनोहाय आंबो माथो हौवाफोरखौ फोथायनोनो हाला जाबाय होमबा हा न' बिजुलि आयु दुखु मोनबायहाय आं खोनानानै मानो बिदि खालामनांगौ नोंखौ थै गुमियानोथ' मानो बिदि उर्मिला आं थांना थानोनो गोसो गैमारला आंखौ मानो बिदि खालामनांगौ बियो आं थैनोसो लुबैबाय मिथिगौ ना उर्मिला आरो जायबा सिख्लाया बिखौ गोसोथोदोंना बेहाबो फाबनांगोन ओरैबायदि फाबनांगोन खिथौ गरङाव एम्फौ नांगोन खिथौ गरङाव एम्फौ नांनो होदों नोङो बिदिबा माथो खिनोनो हानाय नङा बिजुलि औ बियो खिनोबो हानाय नङा हासुनोबो हानाय नङा मानोथ' हिनजाव गोनांखा मानसिखौनो गोसथोनांगौ बेलाय सोर फाफि बैथालि गुन्दि बियो आंनि हौवाखौ बमब्रायना लानानै गोसथोदों आरो बिसिदाबो खम नङा बिबो गुन्दासो हिनजाव थाखानानै उनावबो बियो गुबुन सिख्लाजों लाइन मारिबावो माबायदि मानसि बेबो सानैखौबो ओरैबायदि दाननो लुबैदों आङो दा उर्मिला बिसोर सानैखौ मोनबाथाय नागारा आङो ओरैबायदि रागा जोंदों ओरैबायदि दुखु मोनदों आङो उर्मिला सोर बुजिबावनो आंनि दुखुखौ रावबो बुजि मोनाखैबाबो आं बुजि मोनदों दे बिजुलि नों स्ट्रं जाना था बिदि नों गाबबाय थाबा जानाय नङा बे बिजित गुमियाबो नोंखौ मानो धोखा होनांगौ देनाय सोरखौ मोजां मोनमारदोंबा बियो सोर सिख्लाखौ मोनथिया जिखिया जा सिख्लाया बेखौ गोसथोदोंहा बियो एम्फौआथ' नांखागोन खिथु गरङाव ओरैबायदि फाबनांगोन इसोर दं इसोरा नायगासिनो आंनि संसार सिफायनो फैदों बियो बेफोरबायदि मानसिया फाबनाङा सोरनिया फाबनांबावगोन बे जिउआव ओरैबायदि खुसि दङमोन आं नोंनि सिगाङाव बुंबाय थायोमोन आंहा जिउआव जेबो टेनसनानो गैला होननानै मात्र मोनसेल' टेनसनमोन न'आव थांनो मोनामोन दाथ' न'आवबो थांनो मोनो न'नि मानसिफोराबो आंखौ माथो होयो नाथाय दा नै बिसिदा आंखौ बेफोरबायदि थगायबाय माथो खालामबावनो आरो बिजुलि दे उर्मिला आं बेसेबा फन खालामबाय बेखौ थेवब्लाबो रिसिभ खालामा आरो आइनि नाम्बारजों फन खालामनाबो रिसिभ खालामाखै अननानै नोङो बिसोरखौ फन खालामनो हागोन ना आंनो फन हरनो हो आरो न'आव थाब लिंहरदों होनना बुंबानो जाबाय गोबावथार जाबाय बियो फैयाखै ओंखाम जानोबो फैयाखै दहाय फुङावनो ओंखारलांदोंमोन आंनि फनखौबा दा रिसिभ खालामगोन ना खालामा बिजुलि ना आंखौ रायहरगोनसोबा नोंखौ रायहरा दे नोंखौलाय मानो रायहरनो बियो एसे बोरैबा मोनो आङो गुमैखौ फन खालामनो थेवब्लाबो नों बुंदों जाहाथे आङो दसे उनाव हरगोन दे दसे उनाव नङा उर्मिला दानो हर दानो बेजों रायज्लायनो दङ आङो सोर सिख्लाखौ गोसथोयो बियो सोर गुन्दिखौ मानो नागारनो हाया बेखौ मा मुहिनि मारिदों बियो आगोलथ' आंनि अनगा रावबो सिख्लाखौनो नोजोर होआमोन बियो आंनिबा जाय सिख्लाया बेखौ मोजां मोनदोंना बेनो बमब्रायना लाथारदों बिदि बुंनाङा माबा बिजुलि मिथिगौ ना मा होनो बै डायलगालै आखाइ फारसेजों मालाबाबो आखाइ खबजाया मिथिगौ ना फारनैखौ नांथारगौ आंनिबा बमब्रायलायाखै खोमाहाय
सानैबो बिदिनो बेबो गोसथोबाय बेबो गोसथोबाय बेबो फसायो खोमा थेवब्लाबो आरो सिख्लायाबोथ' एसे मोनथिनांगौना संसार गोनांखा मानसिखौ बियो मानो मोजां मोननांगौ सासे हिनजाव मानसि जानानै गुबुन सासे हिनजाव मानसिनि संसारखौ बिदि सिफायनाङाना हौवाफोरानो गुन्दासो हिनजाव थाखानायनि उनावबो गुबुन हिनजाव नोजोर होबावो गुन्दा नङा माबाव बयबो हौवाफोरानो नङा दिनै थेवबो बांसिनानो बिदि जानो हमगासिनो आरो जोंनि हिनजावफोराबो मोजांफोराथ' मोजाङानो देनाय बयखौबो बुंनोबो थाङा थेवब्लाबो हिनजावफोराबो बिदि जानो हमगासिनो बयखौबो बुंबा गोरोन्थि जागोन मानो होनबा आंनो बेफोरबायदि नङा आंहा हौवा दंखायो नालाय आं रावबो हौवा मानसिखौनो नोजोर होखायामोन माथो बुंबावनो आरो हिनजावफ्राबो बैथालि आरो हौवाफोराबो बैथाला हौवा गोनांखा हिनजाव गोनांखाफोरानो मानो बिदि नोजोर होबावोबा मेगन होबावोबा लाथिंथिंनो आंथ' बिदि नंथाराहाय बिजुलि आं थानोनो सुखुवाखै मोनथिगौना उर्मिला गैला आंहा जिउआ गैला थेर बेथेर जालांजोब्बाय उर्मिला दे नों गुमैखौ खेबसे फन खालामनाय उर्मिला न'आव फैनो होखाबायनो अबाव थांखोथाय मानसियानो दे जागोन दे माबा आं सिगाङावनो खिनो थांग्रोनि दे मा खिनो ओंखारदों दे उन्दुनोनो ओंखारला जाबाय आंहा हराव बिग्राय नोंखौ नुगौबा सानबाय थायो आङो मिन्थिगौना नोंखौल' गोसोखांबाय थाग्रा जादों आङो फोजोंसारा मानो फन हरदोंबा हेलौ मा खौरां बिबारि ओरैनो खबर लानो होननानै फन हरदोंमोन आं नोंखौ दिनै नोङो गाज्रिथ' मोनाखै दे मानो गाज्रि मोनबावनो नोंखौ नोंहा जेबो दायानो गैया आगोलबो नोंखौसो बेसेबा दाय हमोमोन नोंखौसो गाज्रि सानबाय थायोमोन नोंखौसो दायनिगिरि होनना सानबाय थायोमोन जोंना साननायानो गोरोन्थि बिथिंजाय बिग्रायासो सैताना दायनिगिरिया बिसो उन्दुलाङा आं मोनथिगौना बेनि थाखायनोथ' आं नोंनो फन हरदों दिनै बिदि उन्दुआलासिनो थाबाथाय हेल्थआ गाज्रि जागोन उन्दुग्रा जादो नोङो सहाया नङा बेसेबा बोसोर सहायबोबायबो नोङो साननैसो सिगांथ' एसे फुंदोंमोनबो नों मानसिया दा आरो हामफिनबाय नङा मानसिखौ नुनानैनो आंहा बांसिन माथा गरम जाबावबाय मोनथिगौना फोजोंसार थकेबास मानसिखौलाय माथो बुंबावनो आरो बिबारि ओमफ्राय अनसुलि नानियालाय बिबैजों उन्दुदों बियो दानिया बिबैजोंसो बांसिन थाग्रा जाबाय आरो आंबो थानो होखायो बेजोंनो मानोना आं उन्दुलाङाना लाइटफोरखौ फोजोंनानै जिरायना थाबाय थायो आङो बाथ्राफोरखौनो सानबाय थायो बिदिबा बोरै जानो बिबारि उन्दुदो नोङो मिथिगौना उन्दुग्रा जादो नोङो गोसोफोरखौनो इसेबो मोजां मोना जादों आं मिथिगौना ओमफ्राय ओंखाम जादोंना जायाखै नोङो जादों दे एसे बारा जानो हाया एसे जादों ओंखामानो खहाबखाया मा खालामबावनो दे होमबा उन्दुदो दोनथ'नोसै उन्दुआलासे थानाङा नों उन्दुनोसैयानो आरो दिनै दासो 11ता जासिगोन माथो औ आं बे टाइमावनो उन्दुखायो 10:30 हाइस्ट 11तासिम थायो बिनि बारा थाया आङो दे दिनै दसे रायज्लायनोबालाय आंहाबो मा खालामगोन मा खालामा मोनबाय दङ मबाइलखौबो नायनो सुखुवाखै आङो माने गोसोखौनो एसेबो मोजां मोनाखै आङो मा खालामगोन मा खालामासो मोनबाय दङ बेनिखायनो गाज्रि मोनाबा आंजों दसे रायज्लाय लोगो साननानै दे होमबालाय माथो बुंबावनो आरो फोजोंसार आं दा मा खालामनो दे बिग्रायखौ आं बोरै मोनफिननो नोंनिया बिग्राया एसेबो सैखाला माथो नोंखौ सिनायनोनो हाला जाफ्लाबायबा माबा मोनसे आइडिया होआखै माने नोङो आंनो फोजोंसार आं दा मा आइडिया होनो आंथ' केससो होनो होदोंमोन केसखौ न'नि मानसिफ्रा होनो होआखै आं होनबा माथो बुंबावनो बिबारि इसेबो नोंनि फारसे माबायानो गैला माथो फिलिंसानो गैला आंनिबाथ' बिबारि नोंसा केसबो होनो होआखैबा नोङो बावनायानो साबसिन मानो होनबा नोंखौथ' नांखाला नोंखौथ' सिनायनो हाखाला बियो जेनेबा सिनायथ' हागौ थेवब्लाबो सिनायैसो जाफ्लायोबा दा होनबा बेफोरबायदि मानसिखौथ' आरो बोरै मोनफिनबावनो नों नुबावदों नामा बिग्रायखौ ओहो नुवाखै आं थाङाखैना आरो बिसानि न'खौ नागिरना मोननायमोनबा हामगौमोनलै न'आव थांबाबोलाय मा जानो बिबारि थांबाबो होखारसो हरगोन खोमा औलै फोजोंसार नों थिगखौनो बुंदों फोजोंसारा फन हरदों एसेबां हराव फन हरदों बेयो साला मत्रबिया फान्दा बाजिया बाजै फनखौ दोनथ'नाय दे होमबा ना फोजोंसार औ दे उन्दु नोङो दे मायो मिनिसोरां बाजै मा फोजोंसारा नोंखौ एथ' हरावबो फन हरो मा सानदों जेन'बा बियो गावखौनो गाव नोंनि बयफ्रेन्डसो सानना लाखो ना मासो सानना लाखो बिलाय लाजिया बियो एक्सखौनो फन हरबाय थानो सासे हाबा जाखानाय एक्सखौनो
मिनिसोरां फोजोंसार आंखौ दिनैसो खबर लादों नङाबा ओरैनो आंखौ मालाबाबो फन हरा बियो मायबा मोनसे खामानि थाबासो फन हरो जेबो खामानि थायालै बाजै बिनियालाय ओरैनो बाहानासो बिदि नङालै मिनिसोरां बै खेबसेबो बिदिनोथ' साननानै आङो बिनि फनखौ रिसिभखौनो खालामाखैमोन बिथिंजाय नोंसा आदाखौ नुनानैसो फन हरदोंमोन बियो बेसेबा गाज्रि मोनखादोंमोन बियो आं रायहरखादोंमोन ना बेखौ फनखौनो रिसिभ खालामा जादोंमोन नाथाय आं निजानि न'आव थांनायावसो दालाय दिनैसो खबर लादों बियो मानो होनबा बै दाखालिबावो आंनो फन हरदोंमोन ना उन्दुलाखै होननानै आरो मायबा मायबि सोंनो थाखाय फन हरदोंमोन बेनिखायनो दिनै खबर लादों बियो थेवब्लाबो बाजै बियो फन हरबाथाय नोङो रिसिभ खालामनाङा मानसिया मोजां नङा बियो नोंखौनो नाजाबाय थायो बियो दाबो थै नों हाबा जाखानायखा मानसिखौनो मानो बियो नोंखौ दाबो मोननो माबायदि बेया सिख्ला आंखाल नांदों नामा नोंखौनो दि जुजिबाय दङ बियो मिनिसोरां नोंबो मा बुंलाबायो आंखौ ओरैनोसो खबर लादोंमोन बियो दिनै बिदि जेबो नङा बिदि जेबो साना बियो आंखौ लोगो साननानै खबर लाबाय आरो दिनै ओरैनो नङा बाजै बियो मानसिया मोजां नंखाया नों बांद्राय बेजों रायज्लायबाय थानाङा आरो अबावबा थांनो दङबा आं थांगोन नोंजों बेजों थांफानाङा बे मिनिसोरांखौबो मा बुंबावनो आङो खालि फोजोंसारखौल' गाज्रि सानो बिनि थाखायनो आं बांसिन फोजोंसारखौ सेभ खालामदोंमोन ओमफ्राय मायोमोन मिनिसोरां एसेबां हराव नोङो बाजै आंनिया माबा एमबि जोब्बायलै नोंनि माबाखौ अन खालामनाय हटस्पटखौ दे जागोन दे बाजै आंबो नोंखौ गोसोखांबाय दंमोन बेनिखायनो नोंखौ नायनो फैदों आंनियालाय एमबिया दंखायो जोबाखै नोंजों दसे रायज्लायनो होननासो फैदोंमोन आं दे जागोन दे आङो माबागोन अन खालामगोन दे होमबा नोंबो उन्दुहैदो आंबो उन्दुनोसै नुदों आंजोंबा दसेबो रायज्लायनो हाया बे बाजैया फोजोंसारजोंबा बेसेबा रायज्लायखायो दे होमबा मिनिसोरां आं उन्दुनोसै अन खालामना दोनगोन दे आङो दे मिन्थिया आङो मिनिसोराङा फोजोंसारखौ मानो दि एथ' नायनो हाया बे मिनिसोरांनि थाखायनो आं फोजोंसारखौ रायोमोन बेसेबा सो खालामखायोमोन गाज्रि होननानै बेखौसो दायनिगिरि होनना सानबाय थायोमोन बिग्रायखौ बुथारदों मादों होनना सानबाय थायोमोन बे फोजोंसारखौसो बिनि थाखायनो